Iya, anda मोनफैबाय दासो ब्रिटिशफोर थाग्रा गाइसमोन मुम्बाइनि नेक्स्ट राइडारफोर फैगासिनो दं हिनजाव सासे हौवा सासे ओरै नायबावदो नै बरिया ब्रिटिशफोरनि देन्जारखा गिथाव बाथावखा जायगाया हाग्राबारि गेजेरावसो आग्लासो ओरै सिङाव हाबैसै नामा मानसि दंजोबो माथो दायो सिङाव हाबलांसै गोजौनिफ्राय गावहरग्रामोन नामा आयौ देन्जार जायगायाव सफैबायलै दिनै बरिया गाइसमोन जों गिदिं लाना देखायसै ओरै मालाय गार्लफ्रेन्ड लानानै बेरायदों देन्जारसो माथो ओइ र' आयौ गुदुङा हाबलांनांगौसो माथो बा लागाव गिथाव बाथावखा आग्लासो ओरै मानखोलांसै फैबायसो माथो ओंखारबोसिनबाय गाइसमोन भिडिअखौ मोजां मोनोबा शेयार आरो साबस्क्राइब खालामदो गोसोबायदि शेयार खालामसिजोब गाइसमोन बरिया जायगाया ब्रिटिशफोरनि जायगाया बिदिसोमोन आरोखि ना नायदो अन्थाइजों लुजोबनाय फाग्लासो हाब्बा अन्थाइनि जोब अन्थाइजों लुनाय बाबरे राजकुमारी थाग्रामोन नामा बेलाय राजकुमारी थाग्रा बाब ओरै नै बार जाग्रामोन खोमा बरिया डिजाइन बानायनायफ्रा ओरै नै फट' खेबजागासिनो दं फाग्लिया साइसथार अन्थाइनि जोब बिफां होथेजोबबावनाय ओमफ्राय नै गोजौआव फाग्लासो आसरित बेसेबांबा गोजौ जायगायाव थांसैलाय लोगोफोर गोदान लकेसनाव नायलांबाय था भिडिअखौ फुरा गावसिजोबना होखा फुरा धामाका दिनैनि भिडिअआ फुरा मोजां ना मनिकान्त थाल बिफांजोब दैखरसो जागोनदां बेयो दैखरानो जागोन दैखरमोनब्रा ब्रिटिशफोर दुगैग्रा दै लोंग्रा गोदो ब्रिटिशफोरनि दै लोंग्रामोन आरोखि ना बेयो दैखरा फुरा बल्डारजों खालामजोबखानाय हाग्राबारि गेजेरावसोखा गिथाव बाथावनो बेसेबां सननि मोनलै बेबा ला गरमा मेंसिजोबबाय
दा मानसिफोर दङ नोगोर मानसिफोर बेरायफैयो ना बेखौ गाहायनि लामासो सानगोन सरकआ फिससो सानगोन खिन्थु नै गोजौनिसो एसेबां ग्रं ग्रं गाहायाव मानसिफोर दं नै ओइजों गाखोबोदों जों बरिया लामाया देन्जार गोजौआव बेयो ओरै नै बिदियाव थाग्रामोन खोमालै आसलफोर थाग्रामोनदां गिथाव बाथाव हाग्राबारि लाजोब ओरै थांनानै आरो गिदिंबोनोसै जों बैजों फैनायजों ओरै मानसि फैदोंना बेजोंहाय देन्जार नै ओरैबो बेनिफ्रायबो फरग्रामोन खोमा ओरैजायबो नै फुरा बागान जोब बेयो खिजुर बागान थालसो जाबाय बे थाल एक्सट्रा जाबायमोन बे थाबायबोबायसोमोनलै राजकुमारि दुगैग्रा बे जायगाया बरिया दुगैदों राजकुमारियाव राजकुमारि दुगैग्रा बे दै माबाग्रा मोनदांलै मिन्थिला जोबला हाग्रा दुजोब्बाय माथो एखदम मानसिफोर बेरायफैयो बरिया हनै सिख्लाफ्रा नै फासि होग्रा बियो ब्रिटिशफोरनि फासि होग्रामोन बियो माथो बैयाव ब्रिटिशफोरनि फासि होग्रामोन नै बे गाइसमोन ओरै दंजोबोलै मानसि जोबा हाइरड बेजों फैग्रा हाइरड बे मालाय हनैलै लाना बेरायफैयो जोंहा गैजाया स्टेन्ड मोननायबा भिडिअआ मावनाय नङामोनलै लोगोफोर भिडिअआ मावलाजोब्बाय आयौ बोरै बानायो जाखो नै फासि होग्राया लोगोफोर बेवहाय फासि होयोमोननो नुबायना माबायदि जायगा फासि होग्रा जायगा बेयो लोगोफोर माबोरै दं आंबो मोजाङैनो दं 15 आगष्टजों लोब्बा लाखिनानै नोंथांमोनखौ दिनै गुबुन मोनसे भिडिअआव बरायहरनाय जालायबाय दिनैना भिडिअआ फुरा बरिया ब्रिटिशफोरनि सोमोन्दैसो जागोन नायदो नै बरिया ओरै फासि होग्रामोननो बैहाय ओरैजाय बैयो मोजां मोनदोंबा भिडिअखौ साबस्क्राइब खालामदो आरो जा आंनि साबस्क्राइबार बिथांमोन शेयार खालामजोब भिडिअखौ दिनैनि भिडिअखौहाय बरिया जायगायाव आं फैदों मुम्बाइआव दै लोगोफोर बे जायगाया बरिया बे जायगाया ओरैजाय दङ नै बरिया जायगाया बे मिटिं जाग्रामोन खोमा दा आरो मानसि बेरायफैयो नै दा मामोन जाखो बेलाय ओरैनो मन्दिर जागोनदांलै बे लोगोफोर हाग्राबारि गेजेरावखासो फाग्लासो गिथाव बाथावनो जिबौ जिबाद लामा गैया दसेमोन फासि होग्रा ब्रिटिशफोरनि बरिया फासि होग्रा बिदिसो फैनानै मोनफैबाय नै लोगोफोर ब्रिटिशफोरनि फासि होग्रा बे ओइ गुदुं सोबाय ओमफ्राय हास'बाय गोदोना ओमफ्राय नै ब्रिटिशफोरनि फासि होग्रा बे जायगा अन्थाइनि जोबमोन आरोखि ना बे फासि होग्राया नै बिदिनो गोदोना हास'बाय ओइजों बख'बाय फासि होग्रा बे ब्रिटिशफोरनि लोगोफोर बरिया जायगाया प्लेसआ ओरैनो बेरायखावगासिनो दं
नैबेजों नै गाखोग्रा ओंखारग्रा दंलायलायो फास सोग्राया फास सोग्रा बेयो गाखोग्रा ओंखारग्रा थाखो थाखो सिरियो आरोखि ना ओरैजाय नै ओरै थांबाय ओरैनिफ्राय लाना फैबाय मानसिखौ बैजों सोनानै फास सोग्रा आरोखि ना लोगोफोर ब्रिटिशफोरनि बे गोदो आबै आबौनि ब्रिटिश जुग ब्रिटिश आमोलनि फुरा अन्थाइजों बानायजोबनाय नै ब्रिटिशफोरनि आयौ हारां हाथां अन्थाइ गारि दोनखोमाग्रा ना फिरफिला थिखोग्रासो हनै ब्रिटिशफोरनि बरिया